Hello everyone, welcome back to my another vlog video. दिनैनि भिडिअआ आं थांनो नागिरदों स्कुटिखौ सार्भिसिं होनो बेनिफ्राय हाथायावबो एसे हाबनो सानदों बहुत गोबावनि उनाव स' नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थादो। ओमफ्राय आं दा हाथायखौ बारलांनानै थांनो नागिरदों आंनि काजिन फंबायखौ लायनो माने स्कुटिखौ सार्भिसिं खालामनायाव आं बेखौ नेबाय थानो थिनदोंमोन आं हाथायाव हाबफैगोन नालाय स' आङो हाथायनि लामाजों थांनांगौ बिसिना ओमफ्राय बिसिनि न'आव आं दा सफैबाय। बेलेग হৈ গেলে सब बेलेग হৈ गेल बोलो गेल नाকি माहेन ভাতে খাই আছে তো মামীৰ পাৰ্লাৰৰ ওচৰতো তাতে দিছিলোঁ তাৰপিছত এই পাৰ্টছকেইটা মাথাৰ পাৰ্টছকেইটা পাৰ্ট না ওলাই ফালে কেনেকৈ মাৰি দিলা এই হেৰি চাউণ্ড হৈ থাকে মাথাটো এইবিলাক লৰে বহুত এয়া আৰু এইটো স্পিডটো মিটাৰ বেয়া আছে এইটো স্পিডটো এইবিলাক লৰে মাথাটো বহুত লৰে তাৰপিছত এইটো স্পিডটো জিৰ' হৈ থাকে চলালে মিটাৰ বেয়া আৰু এইটো নজ্বলে ইকনমি লাইটটো নজ্বলে আৰু ব্ৰেকটো এইটো মাথাটো বহুত লৰে হা এইটো চাই দিব ভালকে এইটো এইবিলাক এই নাটবিলাক ঢিলা হৈ থাকে লৰে নহয় চলালে ৰেষ্টটো দিলেই লৰে মাথাটো লৰে তে মই যাওঁ চাবি তই কিমান মান টাইম লাগব মই নহ'লে লৈ যাবি তাকেতো কিমান টাইম লাগব হচোন 2 ঘণ্টা ओमफ्राय दाथ' गारिखौ गारबोबाय ओमफ्राय जोङो भुमिजांजों थाबायनानै थांगासिनो ओमफ्राय एसे गोजान आरोना मेंबायबोमोन ओमफ्राय दा नै हाथाय सफैबाय हाथाय सफैनानै दा भुमिया गस्ला नायोनो बेयो माने गाव गस्ला बायनो होनना फैखादों जोङो गस्लाखौ बायखांनानै सेन्देल जरासे लानो होननानै नायबायमोन आरो ओमफ्राय जेबो सेन्देलानो मोजां जरासेबो गैया बिनिखायनो जों बेयाव लायासै उनाव दखानाव बायनोसै होननानै बेयाव लायासै आरो जोङो ओरैनो नायनानै गिदिं थांफिनबाय जों दा थांगासिनो ओमफ्राय दख'ना दखानथिं थांसै आरो दाहाय सेन्देलखौ नायखांनानै Ini keluar lagi nih, macam macam nih. Kalau try, apa yang lain nih? Ini kan manjur ya na. जों दा नै
कलेजाव फैफिनबाय स्कुटिखौ लानो थाखाय जोंना हाथाया खालामखांबाय ओमफ्राय बेवहाय जोङो स्कुटिखौ लानानै आरोबाव सेन्देल नायनो थाखाय माबायाव दखानाव थांसै